खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिटिआर सरकारनि बाखनायजाथाव हाबा निसिमा हालामनि दिप ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोन 12 खामानि मावनाय गोदानै लुफुंजानाय लामा दालांजों लोगोसे पिएनआरडिनि माखासे खामानिफोरखौ फिथा होनानै बेखेवनानै होयो। नंगौ प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा मावफुंनाय निसिमा ओनसोलनि लामा दालांजों लोगोसे माखासे खामानिफोरखौ इएम रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा निसिमा ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायजों लोगोसे दुलाराय बिटिसिनि मोन 40 बियाबाव जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना बाथ्रा बुंथिदों बिथां इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। नंगौ 14 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि थुरिबारि मानास लामा, फाथाबारि डिमापुर हाबलांग्रा लामा, नारें दैसा एलपि स्कुलनि साखाथियाव 15 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, नारें दैसा बाप्टिस्ट गिर्जा साखाथियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, सुदेमपारा नेपाल बस्ती गामियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, 1 नं फाथाबारि बाजार साखाथियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, बेसरबारि एलपि स्कुलनि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय कालभार बक्स, बेसरबारि आदिबासी बस्ती साखाथियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, औगुरि बिमा दैलाम साखाथियाव सेन्ड ग्रेभेलजों बानायजानाय लामा, पलासगुरि ओनसोलाव 1 किल'मिटारनिबो बारा सेन्ड ग्रेभेलजों बानायजानाय लामा, मावफार ओनसोलनि गाहाय हाबलांग्रा लामाखौ सेन्ड ग्रेभेलजों बानायखांनायनि उनाव सानसेनि हाबाफारि लानानै बेखेवनानै होदों इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। आरो बेजों लोगोसेनो बिथांनि नुजाथिनायाव सिसुबारि ओनसोलाव 100निबो बांसिन रायजो राजाफोरा इउपिपिएल जगदान जायो। दिनै बिटिआर सरकारा मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव निसिमा हालामनि नैबे आइलेण्ड ओनसोलाव दिप ओनसोलावहाय जोङो 12टा खामानि मावनाय दालां लामा कालभार आरो जोंनि मा होनो पिएनआरडिनि माखासे खामानिफोरखौ जोङो दिनै फिथा होनानै आरो गायसननायजों लोगोसे माखासेखौ लामा खेवनानै होनाय जाबाय। गतिके बे हालामखौ जौगाहोनायनि थाखायल' जों खामानि मावदों बे नङा, दुलाराय बिटिसिनि 40 समस्तिखौनो जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। नाथाय स्पेसियेलि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि आं दिनै बे हालामाव फैनानै जोंनि सरकारनि मावनाय खामानिफोरनि फिथाखौ जोङो हानो फैनो हादों। आरो मोनसे खामानिया जादों नैबे जोंनि कि गाव सिसुबारि गामिनि गासैबो मुसलमान भाइफोरा इस्लाम भाइफोरा दिनै फैनानै प्रमद बर'जों लोगोआव थाफानानै शान्ति इउनिटि आरो मा होनो माने पिस इउनिटि एन्ड हारमनिनि थाखाय खामानि मावनायाव दिनै हेफाजाब होफैबाय। हिन्दु मुसलमान पार्थिखौ गैयै बर' अना बर' पार्थिखौ गैयै समाज दानो थाखाय दिनै मुसलमान ভাইफोराबো ओंखारबोदों। আমি মুছলমান ইছলামিক ভাইসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমাৰ সকলোৰে চকু মেলিছে যি সময়ত 17 বছৰ বিপিএফৰ দিনত আমি বড় অনা বড় চকুতি কথা কৰিবলৈ সক্ষম নহৈছিল, এই সময়ত আজি আমি হিন্দু মুছলমান বড় অনা বড় সকলোৱে হাতে হাত ধৰি পেলাই শান্তি সমন্বয় ঐক্যতা আৰু প্ৰগতিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিবলৈ সক্ষম হৈছোঁ। বহুত ভাল লাগিছে। বিশেষকৈ শিশুবাৰী অঞ্চলৰ আজি প্ৰায় 100 জনমান মানুহ আজি ইউপিপিএল দলত যোগদান হৈছে। তাৰ কাৰণে এওঁলোক সকলোকে অভিনন্দন জনাই আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে এই সময়ত আমাক সহায় কৰাৰ কাৰণে। आउट अफ 32 सिटखौ जों देरहाखादों ओरैबाबो इउपिपिएल दलआ। गतिके नो अपोजिशन नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। বিপিএফ মাত্র 2টাহে জিকিব, আমি जोङो 30 দেৰহাগोन আৰু বাকি 6টাটো কোনো পলিটিকেল পাৰ্টি অলপ তেনেকে এটা দুটা লৈ পেলাই জিকি যাব পাৰে।